नोंथाङा गिबियाव बबे पार्टियाव दङ? खुलुमबाय। आंनि मुङा श्री मन्जिल बर'। आं 20 नं मथंगुरि समस्ति APB ब्लक कमिटिनि एसिस्टेन्ट अर्गानाइजिं सेक्रेटारिमोन। बेजों लोगोसे जेनेरेल सेक्रेटारिबो दं। दिनै जोङो APBनि बिबानखौ नागारना फैनानै UPPL आव जयेन जाफिननाय जाबाय। मा जाहोननि थाखाय नोंथांमोना APB पार्टिखौ नागारनानै UPPL आव जयेन जाफैदों? APB दोलोखौ नागारनायनि थांखियानो जाहैबाय जिहेथु जों दा APB आव हाबनायनि उनाव APB आव थानायनि उनाव नुनो मोनबोबाय जे APBनि सिंनि किसुमान खोथाफोरखौ जों हमदांनो मोनबाय। थारमाने APB आथ' गाव हारसिं इलेक्सन गेलेनानै देरहानो हानाय खेमथा गैखाया। नोखि बिसोरो माने बर'फोरनि भटखौसो लेथेर फेथेर खालामनानै माने गुबुन मोनसे राजनिति हान्जानो योगदान होनाय बिदि सिंजों सिं माबा सोलिबाय थानायखौ जों एसे हमदांनो मोनदों आरो बेनि थाखायनो जों दिनै APB हान्जाखौ नागारना फैनाय जादों। APB हान्जाया बारा गोबाव जायाखै जोनोम जानाया। बेनि सिगां नोंथांमोना बबे पार्टिजों लोब्बा दङ? बेनि सिगाङाव जों माने राजनितियाव बिदि गैयामोन। माने गोदानथार जों निउ कामार होनना बुंजायो आरो गोदान दासो दा UPPLनि जानानै मा खामानि मावनो लामा मोनलांगोन बा जों सुबिदा मोनलांगोन बेखौ मिजिंथिदों। लोगोसे इयुथफ्राबो जिहेतु इयुथफोरनि सायाव गोबां नायगासिनो दं UPPL आ गोबां खामानिफोर मावगासिनो दं इयुथफोरनि थाखाय। बेनि थाखाय जों मोजां मोननानै दिनै UPPL आव फैनाय जाबाय। दिनै साबैसे नोंथांमोना जयेन जाफैदों? जोङो ओजों मथंगुरि आरो सालबारि मथंगुरि ब्लक आरो सालबारि डिस्ट्रिक्टनिफ्राय 30 जन मानसि फैदों आरो गुबुन पार्टिनिबो दङ। BJP निफ्रायबो फैदों आरो इयुथ्सफोर दङ। गासै जोङो 62 जन जयेन जाफैदों। बेखिनियानो।